सोरबा गोरजिया थाफैनो नामा जोंनाव? मा होनखो आब' नोङो मा होनखो खोनासंफिनदो आं दे खेबसे होनफिननाय सोरबा गोरजिया थाफैनो नामा जोंनाव? नोंसानियाव मानि थाखाय आब'? जोंना बाबाना 6 बिगा गय बागान दङ 6 बिगा। 6 बिगा हाथ' दं माथो जाखो ओमफ्राय आब'? आं हारसिङैसो फिसा हिनजाव सासेल' जोंहा। आच्छा फिसा हिनजाव सासेल'थ' सासे ओमफ्राय माथो जाखो देलाय होनलाय लागाव। हाबानि उनाव बे बागाना गय बागाना गासिबो जाय गोरजिया थागोन बेनिनो जाजोबगोन। नै सिथोबनि नोंसानाव सोरबा थाहैगोन। सोरबा दं नामा गोरजिया थाग्रा नांगौमोन। अ बिदि नांगोन होनबानो मोनग्रा बुस्थु नामा इयो साला फान्थि साला धोद। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। ओमफ्राय भिडिअखौ ओरैनो जास्ट फानिनि थाखाय बानायदों आं आरो बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आङो।